Này logopeurang फैलायबाय नै मेडामनाव मेडामा आंजों नै कचिं लादों मारैहाय YouTube खालामो आरो नै लोगोआव दंबावो जोंहा इउटुबार इन्दिरा नार्जारी नोंथांमोनहा फल' खालामनो हागोन आंनि बिहामजो नै फावदुरदुर समायनाथार आरो नै सारा आराम जिरायदों मालाय मोजांनो मैलायानो नांखाया सारनानै मोजांखा टेनसन फ्रि मेडाम आंबो बोर्दोनखौ एसे रोंदेरबाय रा बोर्दोन हिन्जाव लानानै बोर्दोनसो रोंखायोना नोंखौ बोर्दोन बायदि रायलायो बोर्दोन बायदि ना नै नोमबाजै दङ जोंहा मेडामा इउटुब सोलोंनोनो मारै इउटुब बानायो बेखौनो फोरोंदों मबाइलखौ मारै खेबनांगौ नै बेबायदि खेबनांगौब्रा नै बेबायदि पाउडर नै मोजां नुबाय दा खेबनो रोङोबा मबाइल आइफन नांलायलायले बेजोंनो हाखायोरा नै नै बेलाय नै बेबायदि हमनांगौरा नै हमनाया नुबायद्रा नै बिदि ना आं बिराद सालुरा नै एसे फोरोंफ्रि ओंखाम जालांसैलाय दाउ बिदरजों मोनजानोसैलाय आंहा मबाइलखौ मारै हमो एसे फोरोंफ्लाबाय ना ओमफ्राय नै बोराय बुरि ओंखाम दाउ लकेलजों मोनजासिगोन नोंसोरबो आं बायदि सालु जानांगौरा मिथिबाय दा बेबायदि